गिबियावनो आं आंनि सिनायथिखौ होनो सानदों। आंनि मुङा जाहैबाय बिनद नार्जारि, गामिया जाबाय बरदाङि, पिअ सान्तिपुर, डिस्ट्रिक्ट चिरां, बिटिआर। दा आं गिबियावनो साफ्रोम भटार्सफोरनिसिम आंनि सिबिनाय खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय। दिनै जोङो जे नैबेयाव 14 चिरां ब्लकआव जों दिनै मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियानो जाहैबाय जोंनि भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि मोनसे जोनोम सान बा जोनोम फोरबो फालिथाय लानाय जादों। बे फालिथायखौ जाहैबाय जोंहा बिश्व आत्मा भरत गान्धीया थांनाय 2016 मायथाइनि 17 नभेम्बर खालि भारत सरकारजों मोनसे रायलायलायनायनि गेजेराव मोनसे सलुसन जानानै जोंनि भारतनि जे मेन जोंनि अफिसारफोर बा जोंनि भारतनि गभर्नर बिथांमोना बिश्व आत्मानो मोनसे सुक्ति खालामनानै होदों जे 17 नभेम्बर दिनखौ नोंसोर भटार साफ्रोम रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे जोनोम सान हिसाबै फालिनो हागोन। बे हिसाबै जों दिनै जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बरदाङि ब्लक बा 14 चिरां दुवार ब्लक बे जायगायाव जों दिनै लानाय जादों। दा जों बिनि गेजेरजों जोङो साफ्रोम भटार्सफोरनो जों मिथिहोनो लुबैदों जे जोङो दिनै मानो बे हाबाफारिखौ लानाय जादों, जों मानि थाखाय दिनै बे फोरबोखौ फालिनाय जादों। मानो होनबा जोंहा साफ्रोम भटारानो मोनफा मोनफा अधिकार दं। जेनेबा मानसि हिसाबै जोंनाव संबिधानखारि हिसाबै जोंहा संबिधानाव मोनसे मोननो गोनां मोन्थाय दं, जायखौ बुङो जों सुबुं मोन्थाय। जाहाथे बे जों सुबुं मोन्थायखौ मोनफुंनो हायो, बिनि थाखायनो जों दिनै बे जोनोम सानखौ जों फालिनाय जादों। दा जों बे सुबुंखान्थि नेम बादियैनो जाहाथे जों साफ्रोम भटारशिपआनो मास मोनसेयाव 6,000 रां मोननो हागोन, जोंहा बेयो संबिधानाव रोखा जाबाय बा 137 जन संसदआव जोङो बेखौ लिखात भाबै जों मोननो हादों। आरो दा जों बेखौ लानानैनो जों दिनै जोङो साफ्रोम भटारनि थाखाय जों दिनै नांगासिनो दङ। 14 चिरां दुवार ब्लकनि सासे बिजाथि हिसाबै आं बुंनो हायो, आङो देरहानो हायाब्लाबो बा देरहानो हानायखौथ' जों बुङा, अब्लाबो देरहानायाल' सासे खामानि मावग्रानि मोनसे आखु नङा, नाजानायासो बिथांनि आखु जागोन, बेखौ आं रोखायै बुंगोन। बिथांमोनजों जों नांनानै देरहासार जानो हायाब्लाबो बिथांमोनखौ जों सोरबा सासेखौ बिथांमोनखौबो जों फेजेनफानोखौ जों हायो। बेनिखायनो जों बे बिसायख'थिनि गेजेरजों जों मोनफ्रोम सरकारखौनो जों सिगिगोन, जायनि फलाव सरकाराव जेब्लानाखि बिजाथि गसङो अब्लासो सरकारा गिनो गोनां जायो। बे हिसाबै जोङो देग्लायनि बे नमिनेसनखौ जाहाथे BTC आवबो जोङो एबारनि निउ नमिनेसन होनायनि गेजेरजों जोङो माबा मोनसे मुलाम्फा जागोन नामा। जोंनि मुलाम्फाया बेल' जे जोङो केन्डिडेट होनायनि गेजेरजों गामि गफा रायजो राजाफोरनि सिगाङाव जों थांनानै BPI नि बाथ्रा बा भटारशिप मोननायनि खोथाफोर जों बुंहैनो मोनगोन। बे खाबुखौ लानानै जोङो जोंनि BTC एरियायाव 23 जन बा 23था समस्थियाव जोङो केन्डिडेट होनाय जादों। दा जोंनि मेन उद्देश्यआ बेनो, जोङो जेब्लासिम भटारशिप मोना अब्लासिम जिखुनु बिसायख'थियानो फैयाथों मानो जों बिजाथि फसंलांबाय थागोन।